आंनि बोरायखौ हगाराबा फिसा सासेखौ लानानै आं मा मावना बावैसो भुटान जेलनिफ्राय गबोनाय NDFB नि वाइफ मेडामा माबोरै जिउ खांबोदों आरो गावनि फिसालाखौ बोरैहाय फोरोंबोखो दासिम हौवा गैया माया माखासे खोथा नोंथांमोना आं फोरमायगोन बिनि उनावसो माखासे आपडेट होनो नाजाबावगोन दा नैबे मोनसे दखान नैबे ओरैहाय बाथारमारियानो गोलैबाय बेयावहाय हाबदोंमोन जोङो दा मोनसे जायगायाव ओंखारलांबावनोसै बिनिफ्राय हरजों हर नोंथांमोना आपडेट होगासिनो दङ नायगिरनानै लाग्रो ओमफ्राय मेडामनिफ्रायबो एसे लानि औ बेखौनो आं सोंनो सानदों ब्लग थाइब्रैब्लाबो मेडामा जे सार गैयैयाव इसिबां गोबाव गावनि फिसाला सासेखौ लानानै संसार खांबोबाय बोरै इसिबां खस्थ' खालामो बोरै दिनैसिम बोरै खुलुमबाय औ आंथ' आंनि हासबेन्ड गैयि समाव बिराद खस्थ' मावनानै जाबोदों सिगाङाव आं हटेलाव नागिरनानै मावनानै जाहैदों ओमफ्राय आङो एसबिनाव बिदोंमोन साख्रि माबा मोनसे खामानि थांनानै थानो थाखाय आंनि बोरायखौ हगाराबा फिसा सासेखौ लानानै आं मा मावनानै जानो फिसायाबो उन्दै नालाय आंनो मोनसे खामानि होदो होननानै आं बिदोंमोन आरो ओमफ्राय सारा एप्लिकेसन बिनायखाय आं हैदोंमोन ओमफ्राय एप्लिकेसन बिनायनि उनाव लेंहरदोंमोन आंखौ ओमफ्राय रायज्लायनानै बिदिनो उनावहाय गैया नै दिनैसिमबो मोनाखै आरो होआखै मायावहाय बिहैदोंमोन मेडाम जिखुनु जाया आं माबा मोनसे गावसोर जि होयो बेखौनो सोरखारनावसो माने एसपिनाव आरो नैबे जोंनि एसपि औ एसपिनाव बिदोंमोन आरो आं जेनेबा आंनि बोराया गवाबा थाबनो आं मा मावना जानो फिसा सासेखौ लानानै आंनो अननानै मोनसे नङा मोनसे खामानि होदो होननानै आं बिदोंमोन आरो ओमफ्राय एप्लिकेसनबो बिदोंमोन ओमफ्राय आं हैदोंबो ओमफ्राय एप्लिकेसन बिखांनायनि उनाव दे आं उनावहाय खबर हरनोसै होननानै माबादों आरो लाखिनानैल' दोनदों आरो ओमफ्राय दिनैसिमबो होआखै लेंहरदोंबोमोन गेजेराव ओरैनो रायज्लायनानैल' दोनदों आरो होआसै ओमफ्राय आं बिदिनो हटेलाव सोंलाबायनानै मावहैलाबायबाय बेनिफ्राय बोसोरथाम बोसोरब्रै आं हटेलाव मावदों बेनिफ्राय मावनानै बेनिफ्राय आं उनावहाय जों गामिनि सानैसो बिदिनो बिबाजैफोर जानाय मावहैनायाव बिआरफोर सिङाव नों बेसे हटेलाव मावबाय थानो जोंजोंनो मावहैदोथो होननानै बिआरफोरल' आं लेबाराव मावहैनाय जादों आरो दा दासिमबो आं बेयावनो मावहैयो आरो माने हाजिरा टाइपसो बहाय पार्मानेन्ट नङा पार्मानेन्ट नङा दा नोंथांनि फिसाया भुटान जेलाव 9 बोसोरफ्राम थाहैबाय बै समावहाय भुटान जेलाव माब्लाबाफोर नायहैदोंमोन नामा फिसाइखौ आं फार्स्टआव हमजेननानै मास मोननै थानायाव आं नायहैनो थांदों आरो नुहैदों खनसे आरो नेक्स्ट बाराव आं थांबावदोंमोन मास मोनसे बा सप्तानैसो थानानै बेनिफ्राय गावसिनि बुद्ध पुर्निमानि बन्द' देखायाखै ओमफ्राय बे थानाजों रायज्लायहोदों आरो फनाव ओमफ्राय आं बेनिफ्राय थांदोंमोन थांनाया थेवबाबो बेनिफ्राय गोजानावसो दोनहैबाय बिसोरखौ नोंसोर नुला आरो थिम्फु जेलाव दोनहैबाय होननानै बुंदों आरो आंखौ ओमफ्राय सार नोंसिनि केसा जों जोबस्राबाय नामा खालास जाबोबाय औ जोंनिया केसा सम जोबखाबायमोन आच्छा ओमफ्राय दा आसामाव बा जोंनि इन्डियायाव केसफोर दंबावो नामा जोंनियाव सिगांनि केस दंमोन 2014 नि बे केसा दा वारेन्ट जानानै दं ना मा जानानै दं जेबो मिथिया आरो दा मिथिथ'आ औ दा जेराव ओंखारनाय जायाखै जेबो मिथिथ'आ आरो दा बेखौ थारैनो रायजो राजा नोंथांमोना साफ्रोमबो नुबाय दिनैसिमबो दुखु गोनां फिन खेबसेबाव खावलायो जोंबोथ' एसेबां फाइनान्सियेलि माबा नङा सायावल'सो इउटुबार गावनि फैसाजोंनो थांनाय फैनाय खालामनाय जेबो थाया जोंनाबो साननो थाङोब्ला जाय गोसो गुदुं जानायनो गोसो इउटुबार जानायनानै नायनो हागोन गोबाङा सानो बिराद खामायो इउटुबारफ्रा गावनि फैसाजोंनो गारिजों थांलाय फैलाय सोरखौबा भिडिअ लाहैनाय सोरबा प्रब्लेम जादों थांनाय बेफोराव आप डाउन खालामोबा इउटुबनिफ्राय बेसेबां इनकाम जायो आरो नोंनि थांलाय फैलाय खारनायाव बेसेबां इनकाम जायो मिथिगोन लुबैनाया बेनो बिटिआर सोरखाराथ' दाख्लै गोबां बुंबाय लाबोबाय होननानै डाइरेक्ट जों मिथिनो मोनबाय दायो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि नाजानायावनो डाइरेक्ट मामाखौ बुंनायाव CMखौ बुंनायाव CMआ अर्डार हरबाय नोङो माबाखौहाय भुटानावहाय जेसेबां दङ बेखौ नाम लिस्ट माबानो ओमफ्राय बिसोरना टार्म्सआ जोबखाबायमोन माने दहायनि भिडिअ थांनानै नायबा मेन चेनेलाव नुगोन बिसोरना गनांगौनि टाइमा जाखाबाय ओमफ्राय गबोबाय आरो दाबो रिहेबिलिटेसनखौ बिसोरनि मोननांगौ फैसाखौ थाबैनो मोनबा मोजां जागोन न'खरनि अबस्थाया बिराद गाज्रि
बिमा हिन्जाव सासेल' खामायनायमोन दाथ' गावबो कन्डिसना मोजां नङा खाजानाय माजानाया सिगां रायलायनायाबो ओमफ्राय गोबां दंबावो बिदिनो आरो जों मिथिनो मोन्दों साबैसे दंबावो जेलाव दंबावो सोर सोर NDFB नङाबाबो गुबुन गुबुन दायाव 24 बोसोर गाहाम जोबजानाय दंनो अब्ला साननो गोनां बिनिखायनो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय एसेबाबो बिसोरनो हाजार माने सरि हाजारलायनो 1 लाख 1.5 लाखसो होग्रोयोबा सोलिनो जोबोद मोजां जागोन बाख्नायथाव जेरै न'फोरखौ होयोना बेबायदि आरोना बुंनांगौआ बेनो लाभ इउ अल नोंथांमोना देखायबाय